बाक्सा जिल्लानि फालसिगुरियाव खुंफुंनाय खुंगा 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथाया माखासे साननि हाबाफारिजों गाहामै जोबलांबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरिनि श्री श्री गणेश फुजाथिलियाव गासै 7 साननि हाबाफारिजों गणेश फुजा फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादोंमोन। माखासे सानसिम सोलिबाय थानाय बे गणेश फुजा फोरबो फालिथायनि जोबथा साननि हाबाफारि बायदि मोनाबिलिनि 7 रिंगायाव रुंसारि रुपेन नार्जारि गोसोखां हारिमु देंखो मोनाबिलिखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव समाज सिबियारि नवीन गयारीजों लोगोसे सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारिया बाहागो लादों। बर'नि जाखांफुनाय महरगिरि लाइथुन नार्जारि आरो कमला स्वर्गियारिया बाहागो लादों। बरपेटा रोडनिफ्राय अन्जु बसुमतारिनि खौरां। जाखांफुनाय देंखो रोजाबगिरि बिथांनाव जों बिनि सोमोन्दै माखासे खोथा बिथांनो आब' गिबियावनो खुलुमनाय थाबाय। नोंथाङा दिनै बे फालसिगुरि 16थियाव जोबथा सानाव बाहागो लाफैदों, बे समाव नोंथाङा मा फोरमायो? आं जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला बेफोरबायदि गासैजोंबो अनसायजानानै आंहा जोबोद गोजोननाय दं आरो दिनै बे फालसिगुरियावहा फैनानै रायजो राजाफोरखौ नुनानै आरो रायजो राजाफोरनि अननाय मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांनि बे सारियालि सल'आदि बेसे गोसारदों बा बेसे फेमास जादों, बे सायाव नोंथाङा माबायदि भाबियो? आं जोबोद गोजोननाय मोनो, मानो होनोबा गिबियावथ' आङो ओरैनो आंनि केसरियारि इउटुब चेनेलावहा गंसे उकुलेले लानानैसो खनदोंमोन बा रोजाबदोंमोन। नाथाय आंखौ दि जोंनि बर' हारि बा बर' हारिनि अनगायैबो गुबुन हारिफोराबो माने जोबोद अनसायदों, आंखौ थुलुंगानाय होबावदों आरो जाहाथे आं इयुनावहा बेफोरबायदिनो मोजां मेथाइ बा रोजाबनो हाबावो, बिनि थाखाय आंखौ रायजो राजाफोराबो जोबोद अनसायनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो आरो। गोदानै माबाफोर आरो नोंथाङा मा सल' सुजुबावदोंमोन? ओरैनोथ' आगोलनि गोजाम मेथाइफोरा दङ, नाथाय आं खायसे उसुबिदानि थाखाय माने रेकर्डिं खालामनो हायाखै आरो। ओरैनो दासिमहालागै बेसेबांसो ओरैनो नोंथाङा सल' खनखो? ओरैनो आं रेकर्डिं खालामनाया मोनबा जाबाय, ओमफ्राय ओरैनो रोजाबनायाथ' 70 माने 70थासो माने आंनि केसरियारि इउटुब चेनेलावहा ओरैनो खाम सिफुं उकुलेलेजों खननाय दोङो आरो हगारदों। गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेपारि, नोंसानो फाया फाथो बेपारि, दिनैखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव, दिनैखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। अ आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार, लानानै फैफा पन्स पाउडार। बेनि उनाव नोंथाङा माबायदि गोदानै आरो माबायदि सल' आरो दोनबावदों? गोदानै दाख्लै जेसि फंबाया लिरनायमोन जानांगौ गभर्नमेन्ट कलेजाव होननाय मेथाइखौ। गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाथि फुदला बबेनि नोंलाय, गोदै गोदै रावजों गलिग्रा दासा नों आंखौ आदा गब्ला, सिख्ला फोथायनायावब्ला नों फाखा गब्ला दिनैथि दिनाव आगान होबाय, दिनै जोबथि हर बिथांमोन फुजा फालिथायनि गासै बर' राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानो, जोङो धोरोम फुजिनांगौ, फालिनांगौ। धोरोमखौ फरायोब्लाथाय जोङो जोंनि गोसोआ गोथारै थायो, मोजाङै थायो, हेफाजाब होयो आरो मानसिखौ हेफाजाब होनो मोजां मोनो आरो मानसिखौ मोजां नोजोरजों नायो। ओंखायनो आं उन्दै गथ'नि जाय बिमा बिफा बिथांमोनखौ धोरोम फुजिनो थाखाय बे उन्दै गथ'फोरखौ फोरोंनांगौ, अब्लासो बिथांमोना मोजां आब्रुथि गोनां सासे राफोद गथ', जोंनि इयुननि हारिनि मोजां राफोद दैदेनगिरि खावसे जानो हागोन खायसेफोरा, बेखौनो आं बुंनो सानो आरो। ओंखायनो गासैबो धोरोमजों लोब्बा लाखिनो होनांगौ गथ' गथायखौ, बेखौनो आं खावलायनो सानो रायजो राजानिफ्राय। बेयो आंनि बायदिब्ला एसे गोरोन्थि जादों आरो बांद्राय गोलावद्राय सम जादों, बेबायदि लानाङा। जोङो फुजिनांगौ धोरोमखौ गोसो गोथारै बांसिन गोसो गोथार लानानै फुजियोब्लासो जोङो भगबानखौ मोननो हायो आरो बे आंहा फोथायनाय दङ। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमनाय थाबाय। दा जोङो बे 16थि श्री श्री गणेश फुजा
फालिथायाव जों 7 सान लादोंमोन। बे फालिथायाव जोङो गाहाय आलासि महरै मानगोनां बिथां समाज सिबियारि बा सालबारि ST जागबेरि स्कुलनि गाहाय बिगोमा मानगोनां बिथां नबिन चन्द्र गयारिखौनो जों गाहाय आलासि महरै दिनैनि बे हारिमु आयदाखौ बेखेवनो थाखाय बिथांखौनो हांख्रायनानै लाबोदोंमोन। हांख्रायनाय लेखा बिथाङा जोंनि गेजेराव गोबां रायजो राजानि गेजेराव बे हारिमु आयदाखौ बेखेवनानै होयो। जोबोद गोजोननाय मोनदों। ओरैनो मेथाइ रोजाबगिरि सोर फैदों? मेथाइ रोजाबगिरिया जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। नै दा बर्थमान रोजाबबाय दङ कमलि स्वर्गियारि आरो लाइथुन बसुमतारी, लाइथुन नार्जारी आरो लोगोसे सालबारि लाटाइबारिनिफ्राय सुकुमार बसुमतारी दङ आरो गोबां मोसाखावरि मेथाइ खनगिरिफोर जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। 6 दिननि हाबाफारि लानायाव माबायदि जाफुंसार जाना थांखो? 7 साननि हाबाफारि लानायाव जों बाबा गणेशनि अननायाव दिनैसिम जोंनि खायसे मानसिया बुंदोंमोन जिखिनि थाखा फैसानि बेथेक जागोन होननानै, नाथाय गणेश बाबानि अननायाव जोङो दिनैनि प्रग्रामखौ मोजाङै मोजां देग्लायनि बे 7 साननि प्रग्रामखौ मोजाङै मोजां फोजोबलांनो हासिगोन। जाहाथे बाबा गणेशआ इयुनावबो जोंखौ अराय समनि थाखाय गावखौ सिबिनायाव मदद खालामो, बिनि थाखाय आङो इसोरनि सेराव आर'ज गाबो। दा जों बेखौनो बुंनो थाङो, जोङो गोबाङानो फरायनायजों नांथाबो, गोबाङानो राजनितिजों नांथाबो, गोबाङानो खेथि बाथिजों नांथाबो, गोबाङानो बेबखायजों बेफार फालांगि खालामनायजों नांथाबो। आं बेखौनो बुंनो नागिरोदि जोङो गासैबो खामानिजों लोगोसे बे धोरोमनि जिथु जोंनि हिन्दु धोरोमनि मोनसे बाहागो, बे धोरोमखौबो जों जुदि गथ' गथायनो इयुननि थाखाय जों फोरोंलांनो हायोबा भबिष्यतनि जोंनि बर' जाथिनि बा हिन्दु समाजनि जोंनि हारिया जौगालांनायाव गोबां जौगागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला जोंहा मुस्लिमफ्रा उन्दैनिफ्रायनो 10-12 बोसोरनिफ्रायनो बिसोरो मोनसे मस्जिदाव क्लास खालामनानै धोरोमनि बिखय बिथांमोना फोरोङो। बे फोरोंनायनि जोहै बिथांमोननि धोरोमा दिनै जौगासार। बेखायनो जोंनि जिमानखिनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बे धोरोमखौ सिबिनायाव बयबो गथ' गथायखौबो गावजों लोगोसे फोरोंलांफानांगौ होननानै आं बुंनो थाङो।